Ayah kilometer berdosa dirakat, gereja kilometer berdosa dirakat. Ayah mandir karam berkini hati kali purusara amin. Kelemu Maria, oh baik berbangsa dosa jauh pergaulan dan wakna cakra, ayo wakna cakra ini dirisai. Usahanya mau dibuka ya? Umagorkan siapa nama? Umagor berapa sebaik? Hey!
loh. Bình ra. Chole. Selana keliping. Chole. Keliping. Microphone. Hey. Bisa sekalian yang onjaga ayah Pak Bisa Pembai di beberapa nama. Dinai beserang jernih ke poskabari ni thakai, arif hati khalani kami ni thakai, jernih Paris ni thakai beserang Ramzan ni san, arif be Ramzan ni sana, jeng kasih ke jutum jabai, arif manumba jernih kejarau Isya ni kami ketar isabadiai, jernih be kami ni prai, poskabari kami ni prai. Manse abau jangan dauri kemenbai. Be jai dauria, poskabari mungkau lananai. Be jengni North East
गते इन्डियायाव बियो थाबाय थागोन बेनिखायनो फै जों इसोरनि मुङै एसे बिनानै जोङो प्रभुनिफ्राय जाहाथे दिनैनि दिना जाहाथे बोर मोनो जे जायगायाव मानसिफ्रा नुजाफैगोन गासैबो जाहाथे बोर लानाय गाव गावनि नखराव थांनाय बायदि बेनिखायनो गोदान दौरिखौ जों खावलायो आरो बे जोंनि थाखाय बे गामिनि थाखाय गामिनि गासै नखरनि थाखाय खाथि खालानि मानसि मन्दिरनि थाखाय जोंनि पारिसनि थाखाय जोंनि गोदान फादारा बिनाय बायदि हेलो कृष्ण हांखो आमेन अनसुला इसोर जों नोंखौ बे समाव हामबाय होयो आरो बाख्नायो मानोना नोंनि अननायावनो दिनै जों बे गोथार सानखौ मोनबाय नोंनि अननायावनो दिनै जों बे थैंक्सगिविं मिसा बुलि बावनो थाखाय जमा जाबाय नोंनि मुंखौ मान होनो थाखाय प्रभु जों नोंनियाव बेखौनो बियो बे जोंनि जानो गोनां गासै हाबाफारिफोरखौ दिनै मोजाङै जाहोनो हानाय बायदि आरो बेखौनो खावलायो प्रभु नों जायफोरा बे नोंनि गोथार बुलि बावनायाव बाहागो लानो फैबाय थादों बिसोरखौबो नोङो अराय सम जानो गोनां खैफोदनिफ्राय बासायनानै मोजाङै सौफैहोदो खावलायो प्रभु जोंनि गामिनि गासिबो मानसिफोर आरो जायफ्रा बेयाव दिनै ज' जागोन जाहाथे बिसोरो नोंनि बे गोगोम जाहोनायाव बाहागो लानानै बिसोरबो नोंनि बोर आरो आशीर्बादखौ मोननाय बादि बे बोर आरो आशीर्बादखौ बिसोरो गावसिनि नखरफ्राव गावसिनि गथ' गथायफोरनो होनो हानाय बादि बेखौ जों प्रभु ख्रीष्टनि मुङै बियो आमेन औ जोंनि नखराव थानाय आफा नोंनि मुङा जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि सानखौ जों जागोन हायाव बेबायदि जाथों जोंनि जानायखौ जों जागोन आरो जोंनि रायखौ जों नागार जेरै जों सोलोंनाय आरो जों बांद्रायखौ जों खुलुमो मारिया अननाय जों बावफावनाय गोसोआव Inja Polima Dalma Jagra, Abba Jagra, Nilu Sai Jisu, Abba Maria Shani Mazal Mekake Bidal Nesuma Amen. Gatar Krusni Hanke, Lipa Besar Gatar Jimunai, Amen. Jai Jisu, Jai Jisu. Jangan ekses somni kaki. Pada menua panggan, tentang beliau, dah alasan berpikir. Menjadi rakyatnya jembat Al-Fatihah perut kalau tutup sana kan deh, kalau nanti aja namanya. Your sister, cousin sister, sister.